हामबायसिन गोथां कायतनो जों हाnya हाय जरा गाहामानखा थांनाय बोसोराव आं मानजांमाया बुनि मथावखौ आबाहाके अमथाव फाय सिरिमाया तिनि अमाहाके सुरना जरा मानखा कायतसनो जरा गाहामनि माने बगै लेखे तंथगताय हामबाय मारिव ताय जतो फानेरो नाय आनि खा गाहाम ताय सिबायाफोर अ सालकटनि सालो फाजे जों लेलाया सिनि जरा थां तमनि बगै जों सुरिवै जों थांलायानो आ जों मथावसे हाnya हाय जों कायतनो लबै तंथगलायनाय लबलायनाय सुरिवानो जों जतनो मुकुमनाय जुखाने गोथां कायतर कप्लायसा मायगना आफा ननो जरा हामबाय मारिव तामनि हिंके नों बररंनो हामजागै निनि संदारि साजलनो रहरमानि साल तिनि साल कटर नि सालो नों जरा गाहामनिखा आफा हाnya हाय सिनि खैसां मथा निनि नक थार टांमा जागाव ननो सुरिनानि लबनानि बागै जों फायमानखा आफा ननो हामबायरु गायतु नोंखा हामजागनाय नोंखा मलब्रुम ब्रुमनि लबजानाय गायतु खरकसापान कमर्थन हनि नों नाया जत बरनो मोथांजाक्तन हनि नों फायमानि बागै ननो हामबायरु गायतु आफा अजराव जों तंथगै दिनैनि साला ननो हामबायरिया तंमाया ताय अजरा मासरि Chunki tamuklay maya to Kıtay namı tangma nay bugra Nang tamuklay maya to Kıtay namı tangma nay bugraเขามาต้องทำอะไรขยันกันมาตะวันเขาไปเลยต้องทำกันตามนี้ก็จวบของผมไปไม่ได้ทำสุขสุขกันเรื่องสักแค่2030จวบก็เส้นมุตมุติไปเห็นสักแค่นรกตนวตพูดสุดดีแต่นรนิสุบังบัญญัติที่นี่อสุจรปนนกขาอาศัยแค่ใครจะสู้สุบานายนรกคุณตะวันดีใครต้องทำอย่างนี้สุดดีสิริมตสังตารที่ไปมันนั่นไปไงนรกต้องพูดจตุสุริมังต้องดีแต่เสียงมัวทนอกต่างนั้นบางทีสมรสจะส่งสักคนไหนหรอกสมบุกข้าวไปคู่ไปใครต้องมันบางทีนรกสิริบางทีก็สุริดีอาสุนะหำไปจตุนน้อให้นะให้สมมัวทนอกต่างเลย